बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जे स्कुल प्रभिन्सियलाइजनि सायाव बाथ्रा बुंथिदों। बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा 2019 इं मायथाइनि जे स्कुल प्रभिन्सियलाइज एक्टनि जोहै बे समाव फरायसालि एबा फरायसालिमाफोरा बे समाव प्रभिन्सियलाइज जानायनि बाथ्राखौ फोरमायथिदों। बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा 2020 इं मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदि बे समाव स्कुल प्रभिन्सियलाइजनि जाखिनि बेवहाय आयदा दंमोन बे आयदानि सायाव बे आयदाखौ मावफुंनाय जागोन आरो बेनि थाखाय बिटिआर सरकारा एबा बे समाव स्कुल प्रभिन्सियलाइजनि थाखाय माखासे फरायसालिमाफोरखौ बा फरायसालिफोरनि जे मुंफारि बे मुंफारिखौ होनाय जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों आरो माखासे फरायसालिफोर दङ जाय फरायसालिफोरा बे समाव क्राइटेरियाखौ फुलफिल खालामनो हायाखै जायनि थाखाय थालांनो गोनां जादों आरो फैगौ समाव एबा अक्ट'बर दानाव बे समाव रां बावजा जानो थांगासिनो दं एबा आसामनि रां बावजा जानो थांगासिनो दं आरो बेवहाय स्कुल प्रभिन्सियलाइज एक्टखौ बे समाव पास खालामनायनि बाथ्रा एबा बे समाव गनायथि होगोन होननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रादाय होदों होननानै बाथ्रा बुंथिदों। बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जे बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जे स्कुल प्रभिन्सियलाइजनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव स्कुल प्रभिन्सियलाइजनि जे बाथ्रा एबा जाखिनि स्कुलफोरा जाय फरायसालिफोरा बे समाव प्रभिन्सियलाइज जायाखै एबा सोरखारि महरै गनायथि मोनाखै दा बैफोरखौ बे समाव स्कुल प्रभिन्सियलाइजनि जे गिबि मुंफारि एबा बे समाव लिस्टखौ आसाम सोरखारनिसिम दैथायहरनाय जाबाय आरो बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रादाय होदों जे बे समाव फैगौ अक्ट'बर दानाव जे जानो गोनां रां बावजा बे रां बावजानि गेजेरावनो बे समाव मावफुंजागोन एबा बिलखौ पास खालामनाय जागोनखौ जों मोनथिनो मोनदों आरो बेनि गेजेरजोंनो स्कुल प्रभिन्सियलाइजनि माखासे हाबाफारिया मावफुंजागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। 2021 নহয় 2017 जितु आमार प्रभिन्सियलाइजेशन एक्ट হৈছে তাত অকল এমই নহয় এলমি এলপি হাই স্কুল কলেজ বহুত বাদ পৰিছে যিবিলাকে এই সময়ত ক্ৰাইটেৰিয়া ফুলফিল কৰিব পৰা নাই আৰু সেই কাৰণে 2020 চনত যি 6.3 একৰ্ডৰ ক্লজ আছিলে ইয়াৰ দ্বাৰা কিছুমান ৰিলেক্সেশ্যন কৰি আমাৰ স্কুল কলেজ বিলাকক প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰিব লাগে বুলি অসম চৰকাৰৰ লগত আলোচনা হৈ আছে আৰু অলৰেডি আমি লিষ্ট দাখিল কৰিছো। দুটা লিষ্ট আমি দাখিল কৰিছো। এটা হ'ল 2017ত বাদ পৰি যোৱা আৰু এতিয়া যি স্কুল বিলাকত ষ্টুডেণ্ট আহিছে কৰিব পাৰে এইটো এটা লিষ্ট। সেকেন্ড লিষ্ট ক্ৰাইটেৰিয়া ফুলফিল কৰা নাই আজিও সমস্যা আছে কিন্তু স্কুলখন নহলে নহয় এই স্কুলখন নহলে ল'ৰা ছোৱালী পঢ়িবলৈ জাগাই নাই তেনেকৈ স্কুলবিলাকৰ লিষ্টবিলাকক আমি ষ্টেটত ছাবমিট কৰিছোঁ আৰু আশা ৰাখিছোঁ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কথা দিছে যে অক্টোবৰ মাহত অলপ যিটো এছেম্বলি হ'ব তাত অলপমান সংশোধন কৰা হ'ব আৰু প্ৰভিন্সিয়েলাইজ একখন সংশোধন কৰিলে মই ভাবোঁ স্কুলবিলাক চব প্ৰভিন্সিয়েলাইজ হৈ